उच्छेदा बे इभिक्सना जोंनि छात्र फरायफुनाय छात्रफोरनि बिराद एगेन्स्ट ओरैनो चिरांखौ जों मिथिगौ अल बिटिडि आवहाय चिरांनि फरायनाय पार्सेन्टेजआ सबसे लोरबांसिन आरो दिनैनि दिनाव बे पार्सेन्टेजआ आरो बांबावसिगोन होमबा फैगौ बाराव मेट्रिकआ पास जायैनि दाया सोरनि सिगांथारसिनावनो आङो सार गर्जनखौ आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय दा आं सारनावहाय मोनसे खोथा सोंनो लुबैदों डाइरेक्टनो सोंखानो लुबैदों आं थ' सार गर्जना साननैसो सिगां बा गोदोहाय जिहेतु पलिटिक्सआव हाबिनि सिगां सारा जिखुनु होसिख्रावनायनि हाबाफारियावहाय बाहागो लाफायोमोन बाव हाबाफारिखौ गारनानै दिनै कंग्रेस पार्टी बा पलिटिकेल हान्जायाव मानो फैनो गोनां जाखो सार आंबो गिबिथारावनो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि महरै मुफ्रि फंबायनि चेनेलखौ बरायदों आरो बयबो बिटिसि बासिनि नायगिरिफोरनिसिम आंनि खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरदों फंबाया जेखौ सोंदों बियो सोंथावथाव बयबो बुङो नोंथाङा 2011निफ्रायनो एनडिबिजों लोगोसे एबसुजों लोगोसे बर'नि आन्दलन सेकेन्ड फेजनि आन्दलनावहाय मैखोमैनो बाहागो लाफानो मोन्दों आं बेबायदिनो आंनि गोसोआव थानाय मथे फ्राय 13 बार ट्राइपार्टाइट डिसकासनाव प्रमद बिथांमोनजों आंबो लोगो लाफानो मोन्दों गोबिन्द सारमोनजों आंबो लोगो लाफानो मोन्दों दा बेनि उनावहाय मानो पलिटिक्सआव हाबखो होननायनि खारना बेनो पलिटिक्सआव हाबनायनि आंहा बे सिमांबो नङामोन आङो प्राइमारिलि मिशनारिसोमोन मोनसे स्कुल दं आंहा नैदि स्कुल केम्पासावनो दं आं दाबो गथ'फोरखौ फोरोंबाय थायो मिशनारि हिसाबै गथ'फोरजों स्कुलजों दाबो बिराद इन्टिमेट दङ ओमफ्राय बेजोंनो लोगोसे जेब्लानाखि बिटिआर एकर्डआ जायो बिटिआर एकर्डखौ बिथांमोनहा फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ खालामनानै गारबोदों आं मिथिगौ बियो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ लिरदोंबाबो बियो कारज'खरि नङा बेनि उनावहाय बर'फोरनाव मोनसे बिराद मेंनाय फैदों खारन एनडिबिफ्रा गिलु बालु दावहारु सभारेन बिग्रा मोनसे हान्जामोन आरो बिथांमोनहा दिनै फैयै सेपारेट स्टेटखौबो नागारनानै बे साधारन मोनसे हा एग्रिमेन्टफोर बायदि माबा मोनसे बिटिआरजों बिथांमोना कन्टेन्ट जानो गोनां जादों प्रमद बादि एसेबां एल'कुवेन्ट स्पिकार बर' रायजो राजाजों अनसायजाग्रा मोजां मोनजाग्रा सासे हादोर बर' अनफावरि आन्दलननि गुन गोनां मानसि बिथांनि हब्रा बुंनायफ्राव बयनिबो खोमायाव दाबो रिंखाङो बिखायाव दाबो नाङो दा प्रमदमोन बायदिया दा हिउज कमप्रमाइज खालामनो जेब्ला पलिटिक्सआव फैयो अब्लानो रायजो राजाया बयबो मेंजोबदों एनडिबिआ गिलु बालु जेब्ला थगायजाबाय अब्लानो रायजो राजाया बिराद मेंबाय आरो सायबाय अब्ला आं सानबाय गर्जन बायदिनि बैसोआव फिर आन्दलन खालामनानै गोदान मोनसे ममेन्टाम लाबोफिननो थाखाय आंहा बेबायदि बैसो गैया अब्ला आं मा सानबाय नंगौ आङो आन्दलन खालामनानै माबा मोनसे जाफुङोब्लाबो आलादा रायजो मोनब्लाबो डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि हयथ' आङो पलिटिक्सआव हाबनानै थाखागौमोन दा जिहेतु इउपिपिएलनि परिबेसा आंनि थाखाय नङा आरो बिपिएफनि परिबेसाबो आंनि थाखाय नांगौ बायदि जाबोआखै खारन ओरैबायदिखा बै समावहाय गर्जना जुदि बिपिएफआवनो हाबोमोनब्ला इउपिपिएलनि मानसिफ्रा आंखौ गिलु बालु जिगौ बखिगौमोन हाग्रामानि थाखा जाग्रा बिपिएफनि थाखा जाग्रा दालालि ओरैबायदि होननानै आरो फारसेथिं आङो बिपिएफखौ गारनानै इउपिपिएलआव फैयोब्लाबो गर्जना प्रमदजों बायजाबाय बिटिआरखौ सेया बिटिआरखौ बखिनाय मानसिया बियो इउपिपिएलआव बोरै थांगोन थारमाने प्रमदजों बायजाबाय सोरबा उमुकजों बायजाबाय दा गतिके आंनि अपसना गैखाया रिजनेलखौनो आंबो सानदोंमोन रिजनेलाव थानानैनो मावगरजागौमोन साननानै फार्स्टे आङो सानबाय घारि घुरि दिनैहाय नोङो कंग्रेसनि आमोलाव बिपिएफआ अर्थात रिजनेल पार्टी आन्चलिक हाग्रामानिया एखे रोहो बोलोग्रा जादों बेबो कंग्रेसनि अननायावसो आरो कंग्रेसआ जुदि अनामोनब्ला एलायन्सआव लाफायामोनब्ला हाग्रामा बिथाङा जेखौ मावदोंमोन देदगा बेखौ मावनो हानाय नङामोन आरो दिनै प्रमद बर'आबो बेखौनो मावदों कंग्रेसआ पावाराव गैया बे बिथाङा बिजेपिजों एलायन्सआव थानानै मावदों दा बेखायनो जोंनि आन्चलिक दला डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि गाव हारसिङै मावनो हाखाया जेबो मावनो हाया हय नोङो कंग्रेसजों थानांगोन आरो नङाबा बिजेपिजों थानांगोन दा बेखायनो बे गासैखौबो साननानै आङो सानबाय मानोथो इनडाइरेक्ट आङो थाबावनो पलिटिक्सआवनो फैखाबायब्ला पलिटिशियान जाखाबायब्ला आङो कंग्रेसआवनो हाबनानै बे पलिटिक्सखौ सानसै आरो ओरैनो नर्मेलि रायजो राजाफ्रा पलिटिक्स होनबा पलिटिक्सखौ नर्मेलि मोनसे रं इन्टारप्रेट खालामो पलिटिक्सआ गाज्रि मोनसे माबा नङा प्लेटफर्म नङा पलिटिक्सआ जाहैबाय टिक्स बे जाहैबाय टेकनिकनि मोनसे राजखान्थि हादोरखौ बोरै सालायनांगौ हादोरखौ बोरै खुंनांगौ बे मोनसे बिराद गोथार थावनिसो
दा बे हिसाबै आङो गोथार गोसोजों फैदों पलिटिक्सआवनो थानानै भबिष्यतआव जुदि इसोरा अननानै मावनो खाबु होयोबा आङो बर' रायजो राजाखौ सिबिगोन आरो बे बड'लेण्डनि रायजो राजाखौ आङो सिबिनो खाबु मोनगोन होननानै आं पलिटिक्सआव फैदों। आरोबाव दा जोंनि BTC आवहाय जेरैबायदि गुबुन चिराङाव दाखालि जिहेतु न' सिफायनाय बा एभेक्सन खालामनाय बेफोरबायदि सोलिबाय थादों दा सारा बिनि सायाव मा बुंनो सानो? एभेक्सन उच्छेद होग्लुंनाय होख्रांनाय बे जिनिसा जों गोदो बारा खोनायामोन खारन बै समावहाय हा हु मेला सुबुं सानखोआ खम बे हिसाबै बिनि इम्पर्टेन्टआबो बारा नङामोन नामा। दा एभिक्सननि गासिबो प्रसेसा नंगौ आयेन बायदि फैदों बियो सरकारनि हाफ्राव इलिगेल सरकारनि पारमिसन गैयाब्लानो थायोबा बेखौ आयेन हिसाबै बेखौहाय न'खौ सिफायनाय जायो अर्थात कम्पानिफोरखौ दखानफोरखौ बेबसा बानिज्यफोरखौहाय इन्स्टिटिउसनफोरखौ बोखारनाय जायो। दिल्लीफ्रावबो गोबां गिदिर गिदिर नयदाफ्राव माबा बमफोरजों 5 मिनिटफ्रावनो जौसो होजोबो। दा बे एभिक्सना एक्सुवेलि आयेननि मोनसे प्रक्रिया आयेननि मोनसे राहाखासो सरकारनि हायाव इलिगेलि सोरबा अकुपाय खालामनानै थायोबा जोङो बेखौहाय सिफायनाय बा होखारनाय। दाना बाथ्राया जाहैबाय जोंनि गभर्नमेन्टफ्रा भारत सरकारनि गभर्नमेन्टआ बा आसामनि गभर्नमेन्टआथ' आरो बांसिनबाव दा बाहाय खोब केयारलेस आरो माखासे सरकारनि नियम नितिफोरखौहाय जोंनि रायजो राजाफ्रा कमप्लिटलि आनएवायार माने मिथिखाया आरो लिगेल इनफरमेशननि माबा मोनसे मेगाजिनबोथ' गैया जोंनियावहाय दङ नामा आं गर्जना दिनैसिम फरायफैनो मोनाखै। दा आयेन कानुनावहाय हानि बेफारि मा लिरनाय दं हाबा हुखा जानायनि सोमोन्दै मा लिरनाय दं धोरोमनि अनुष्ठानफोरनि सोमोन्दै मा लिरनाय दं बेफोरबायदि माखासे गोरों गोरा इन्टेलेक्सुयेल सुबुंफ्रा साख्रि रिटायार जानानै आं लुबैयो आरो दिनैनि साख्रि रिटायारमेन्टफोरखौहाय बिथांमोनहा फैनानै माबा मोनसे संस्था दानानै बेफोरबायदि सांग्रांथिनि मेगाजिनफोरखौ बानायोबा लिरनायखौ बानायोबा पाब्लिकफोरनो इनफरमेसन होयोबा जोंनि रायजो राजाफ्रा दिनै बेबायदि भुगिनांनाय नङामोन। दा चिरांनि इभिक्सनानो जा बबेबा बड'लेण्डनि बर'फ्रा गुवाहाटियाव होखांजानायानो जा बे गासिबो बेनिनो बाहागो गभर्नमेन्टनि कमप्लिटलि नेग्लिजेन्स आरो लेप्सेस माखासे डिपार्टमेन्टखौ गभर्नमेन्टआ मरेलि सानखाया नांगौ बायदि सानखाया पाब्लिकनि जानानै सानखाया इभिक्सना मा बुस्थु नोङो हाग्रायावनो जा बा हाजोआवनो जा बा दैनि सायावनो जा बे पृथिबि बे ग्रिन आर्टआनोल' मोनसे जायगा जेरावहाय मानसिया थानो हायो अखाफोराव मानसियाथ' थानो हाया मंगल ग्रहआव मानसिया थानो हाया बै सानावबो मानसिया थानो हाया मोनसेल' ग्रह दङ बे ग्रहफोरनि मादाव बे आर्थ प्लेनेट आर्थ दा ग्रिन आर्थ जेरावहाय अक्सिजेन दङ मानसिया अक्सिजेन जाग्रा नालाय बे बुहुमावनो जोङो दैयावबो थानो हागौ अन्थायावबो थानो हागौ जेसेबांसिन अक्सिजेननि जायगाया थानो हागोन। दा बेहाय दा बै जेब्लानाखि मानसिया न' लुनानै थायो बेहा मानसि हिसाबै थांनानै थानायनि मोन्थाय दं मानसिनो मा नांगौ थानो थाखाय न' नांगौ आरो थानो थाखाय जायगा नांगौ। दा बे जायगाखौ हा गैयिफोरनो हा होनायानो गभर्नमेन्टनि दायित्वखा सरकारनि दायित्व दा मानोथो लेन्डलेसफोरनो हा होनाय हा मिलायालाय माथो जाखो। दा बेखौनो सरजाबफानानै फेरेंगा बिथाङा बुंनो हागौमोन गबिन्द बिथाङा बुंनो हागौमोन प्रमद सारा बुंनो हागौमोन दे बे लेन्डलेसनि मेलायावनो जोङो बै हा गैयै चिरांनि रायजोफोरनो फाइन्ड आउट खालामनो एक्जाक्टलि न'खर बैसेया जेनुइन आरो न'खर बैसेया जेनुइन नङा बेखौ नागिरनो हायैनि खोथायानो गैया। नागिरनानै बे हिसाबै बबेबा मोनसे जायगायावहाय हाखौ एलट खालामनानै होबानो जाबाय बे लेन्डलेस मेलानि जुगिदिनो अब्ला बिसोर हा मोनबाय। दानिया न' लुनो सरकारा जुदि फैसा गैयाब्ला मेला धोनि बर'फोरनाव थाइसे थाइनै फैसा गोनां मानसि दंसै दा बिसोरखौ कनफिडेन्सआव लानानै लेंहरनानै एनकारेज होदो जे जोंहा गभर्नमेन्टआव बेबायदि फान्ड गैया खिन्थु जोंनि बिदा फंबायानो न' गैयै जानोसै जोंनि नानिमोनहा जोंनि बाबुमोनहा स्कुलाव थांफुनाय गथ'फ्रानो जुदि न' गैयै जायोबा न' सिफाय जायोबा बिसिनि गोरबोखौथ' जोङो बुग्लिनो हाया थेर बेथेर खालामनो हाया। दा बेखायनो नोंथांमोना अनोबा सोरबा 1 लाख सोरबा 2 लाख होयोबा जों थिं बायनानै न' लुनानै होगौमोन आरो मा बेवहायबो सोरबा गथ'आ जुदि सोङोब्ला हिनजावसाया सोङोब्ला हौवासाया सोङोबा मामिलै आइले आफाले आं मालायनि न'आव थाङा आंनि न'आ प्लास्टिकबाबो आंनि न'खा नों बानायनो आं बाहायनो थागोन अब्ला जोङो माखासे NGOखौहाय इन्ट्रास्ट खालामनानै डिपुटि कमिसनारनि जुगिदि ट्रेनिं जायफ्रा बुंनो गोरों गथ'फोरनि साइक'लजिखौ मिथिगौ बे हिसाबै थांनानै बुंनानै नानि सना बाबु सना मैदेरा बैसिनाव फैनानै उमुखौ गाफायबायनो न'खौ सासे गथ'खौ गाथारबायनो दा नोंसोरखौ जोङो गिनानै बै न'आ गोदान बे नोंसिनि खाब्रा नै जों फुथुलाबो बायबाय बाबु सना नानि सना नै नों गेलेग्रा जों सुइंबो बानायबाय नों बाहायनो गेलेगोन दिनैनिफ्राय दे अब्ला बुरखायनानै जों बिसोरखौ लांखांनायनि उनावसो सोरनिबा न'खौ सिफायनो हागोन बेबो उन्दैफोरनि मेगनाव नङा नेभार। जाय बिमाया बे न'खौ 6-7 बोसोर फोसाबबाय थादों
भगबान बायदि बे न'आवनो थादों गिलु बालु खैफोदाव आफोदाव अखायाव बांखायाव थादों बे न'खौ सिफायोब्ला बे सासे बिमानि गोरबोआ बिफानि गोरबोआ बेसेबां दुखु मोनगोन बिसिनि मेगनाव नंबावासो होखारजोबगोनानै बिसोरखौ अबेबा जायगायाव दोनजोबनानैसो सिफायोबा सिफायनांगौ जेरखम गिर्जा सिफायनायाथ' कमप्लिटलि 100आव 100% रं जादों भगबाननि न' बियो इसोरनि न'सो बियो नोंहा बाहाय आखाइ होनांगौ नोङो खुनु अधिकार गैया बाइबेलाव बुंदों if your hand indeed commits a sin cut your hand because of that hand so that you don't go to the hell नोंनि आखाइया पाप मावोब्ला बे आखाइखौ दानस'नानै गार थेवब्लाबो नोङो नरकआव थांनाय नङा जोंनि गिर्जाखौ नोङो दांबाय गिर्जाखौ नोङो जिसिबिजों सिफायबाय बेसेबां अनाय आरो एनागार कमप्लिटलि मोनसे सेक्सननि धोरोम सिबिग्रा मानसिफोरखौ ख्रिस्ट धोरोमनि मानसिफोरखौ हेव खालामनाय जादों डन्ट केयार खालामनाय जादों नेग्लेक्ट खालामनाय जादों दा बेफोर कमप्लिटलि आनइथिकेल आरो बिथांमोननि खर'आव बे मरेलानो गैया आरमा दा बेखायनो आं दुखुसो मोनदों बे इभिक्सननि बेलायाव बिथांमोना नांगौबायदि गियान गैया गारानो नांगौबादि मिथिखा हखा मोनसे एडभाइस लाया गारानो मानो बेफोर खामानिखौ मावनांगौ दा ओंखायनो लिडार जायोबा साखा फारा जानांगौ आखिजोंबो आगदाजोंबो जोङो जान्जि खाफ्राखानाय जानांगौ रोंनांगोन जोङो लेखा फरायनांगोन जोङो आमेरिकाफ्रावथ' मालाय मासावहाय रिडिं रिपर्ट होनांगौ जाहैदों लिडारफ्रा आमेरिकानि प्रेसिडेन्टआनो मासाव गांथाम गांब्रै रिडिं रिपर्ट होनांगौ लेखाखौनो एलटमेन्ट खालामखायो बे लेखाखौ नों नायदों बेखौ रिपर्टखौ हरनांगौ ब्याम खालामनांगौ फुङाव सिखारनांगौ खामानि मावनांगौ ससियेल वार्क मावनांगौ न'नि बिसि फिसाजों टाइम स्पेन्ड बेफोरखौबो होजोबनांगौ दा जोंनि लिडारफ्राथ' बेफोरथ' गोजान खोथा दा गावहा जे पदआव दङ जे बिनि पार्टिकुलार बे डिपार्टमेन्टनि नांगौ बायदि गियानखौ लानांगौ थोजासे गैया बेहायनो भुल मावो बिथांमोनहा जा खोब दुखुनि खोथा ओंखायनो इभिक्सननि बेलायाव बुंदों जाहाथे जाबाय आरोबाव बेबायदि दा खालामसै इभिक्सना गावनि बिदा फंबायखौ बोरै इभिक्सन खालामनो हानांगौ जाखो दा बेफोरो रं मानसिनि बयबो मानसि नालाय मानसिखौ मानसि बायदि सनमान होनो रोंनायाथ' मानसिनि गुन आरो मानसिखौ मानसि बायदि सिनाया बे मानसि नङैनि आखु जादों आरो दिनैनि मावनाया दा होखारनायनि नामावहाय दिनैहाय दागगारि साइडआव चिराङावनो 3 नं फाथैबारि होननाय गामियावहाय गोबां गथ'फोर क्लास 7 क्लास 8 क्लास 9 अन्तत' क्लास 10 मार्च मासावहाय मेट्रिक आनजाद होगोन बिथांमोना दिनैहाय न'आव थानो थाखाय लेखा फरायनो थाखाय उसुबिदा जानानै दङ बिथांमोना गोबां खस्थ' मोननानै दं बिनि सायाव मा बुंगोन मार्चनि फरिखायाथ' गोजानबावसो 21निफ्राय जागोन जोंना सोनाबा स्टार्ट जाबायानो फरिखानि उइकखा बियो फरिखानि सिजोनखा दा बेखौबो नायस'नो रोङाखिसै आरो मा दा बेखायनोथ' बेसेबां दुखु गोनां सासे प्रमद बायदि लिडारा सासे गोबिन्द बायदि लिडारा सासे प्रमद माबा फेरेंगा बायदि लिडारा लरेन्स फंबायमोनहा दा बेफोरखौ सानैहै ज' जिरायनानै खालामगोन दे खिन्थु माला खालामनांगौ थारिखफोरखौथ' लाजायोमोन ना आफाय उफाय खालामनांगौमोन दा बेखायनो आं होनबाय थादों आरो बे उच्छेदा बे इभिक्सना जोंनि सात्र फरायफुनाय सात्रफोरनि बिराद एगेन्स्ट ओरैनो चिरांखौ जों मिथिगौ अल बिटिडियावहाय चिरांनि फरायनाय पार्सेन्टेजआ सबसे लोरबांसिन आरो दिनैनि दिनाव बे पार्सेन्टेजआ आरो बांबावसिगोन होमबा फैगौ बाराव मेट्रिकआ पास जायैनि दाया सोरनि चिरांनि मेट्रिक पास पार्सेन्टेज खम जानायनि दायनिगिरिया सोर जागोन प्रमदानो जागोन फेरेंगायानो जागोन अर्थात इउपिपिएल सरकारा जागोन दा बेफोरबायदि खामानिखौ मावनाङामोन बिथांमोनहा माने बुजिनो हाया मानो बेफोरखौ साननो हायाखै बेफोरथ' साधारन सासे मानसिनिनो खामानि आं बेखायनो प्रमदनि बेलायाव बेखौसो बुंनो सानदों फेरेंगा बिथाङाबो बेखौनो मावनानै ला नोंथांमोना मोजां मानसि बोसोनगिरिफोर लानांगौ अश'का ग्रेट आङो मैया दाखालिसो क्लास 10आव फरायदों गुप्त मौर्या एम्पायार अश'का बिबौनाव बिराद गिदिर मोनसे एम्पायार रायजोफोरखौ सासन खालामदोंमोन राजाफ्रा बेनि आथिं सिङावमोन आरो सालायनो हानायनि मुल गियानानो जाहैबाय बेहा सानै गियानि मानसि दंमोन जाहैदों मन्त्रि एडभाइजार आरो बे सानै मन्त्रि आरो एडभाइजारनि मुङा कौटिल्य आरो चाणक्य बेबायदि गियानि मानसि राजाजों लोगोआव थानायखायसो बिथाङा एन्टायार एम्पायारखौ सालायनो हादोंमोन दा प्रमद बिथांमोनहाबो मानसिया लिमिटेसन थायो बयहाबो गर्जनहा गावनि लिमिटेसन दङ प्रमदहाबो गावनि लिमिटेसन दङ फेरेंगा बिथाङाबो गावनि लिमिटेसन दङ दा बेखायनो गोरों मानसिफ्राथ' आंखालानो गैखाया नालाय नायै मोजां मानसिफोरखौ खाथियाव लाफानानै आदालै आयंलै आदैलै ओरैबायदि नोंथाङा बे डिपार्टमेन्टआव गोबाव बोसोरसै आंनो एसे बोसोन हो बेफोरखौ लाजानो लुबैदों आरो जोबथारनायाव सारनाव आं मोनसे खोथा सोंनो लुबैदों कंग्रेस सरकारा जुदि बिटिसिआव जुदि फैयोबा सारनि थांखिया मावनांगौ थांखिया देरसिन बा गिबि मावजेनगोना माखौ बबे मोनसे खामानिखौ मावजेनग्रोगोन सारा एक नाम्बाराव कंग्रेसआ जुदि बिटिसिआव गभर्नमेन्ट फैयोब्ला इसोरनि अननायाव आं ओरै सानदों आरो जोंनि गथ'फ्रा जोंनि लाइमोनफ्रा फराय साख्रि गैयि गोजा जाजोबदों
साख्रिनि राहाखौ बरनना होनो रोङाखै आरो मा दा एक नाम्बारानो जोंनि भबिष्यत सासे बिमा आरो सासे बिफाया बिराद मावख्रुबनायनि गुदियावनो दङ जोंनि फिसाफोरनि भबिष्यतखौ लानानै दा बड'लेण्डनि भबिष्यतआ जोंनि बै उन्दै उन्दै गथ' फैबाय थानाय गथ'फ्रानो बिसोरो स्कुल कलेज फरायबाय थादों आसा खालामनानै आङो लेखा गोरों जागोन BA पास जागोन MA पास जागोन आङो मेडिकेल फरायगोन आङो इन्जिनियार लाइन फरायगोन दा बै गथ'फोरनो जों साख्रिखौ बहानिफ्राय होगोन दा बिनि थाखाय जोङो मावनांगौआ जाहैबाय जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजोंनो कलाबरेट खालामनानै माखासे एन्टारप्रेनियरशिपखौ जों खुलिना होनांगोन कम्पानि बायदिसिनाखौ बानायना होनांगोन बिसोरनो मावनानै जानो थाखाय जोङो जोंनि इयुथफोरखौ स्किल खालामनांगोन लासिंसिं जोंनि मानसिफ्रा जेबो खामानि रोङा दिनै केरेलायाव ना जुनोल' थाङो केरेलायाव अन्थाइ दानोल' थाङो तामिलनाडुआव ना गोरान जुनोल' थाङो तामिलनाडुआव कम्पानिनि सकिदार जानो थाङो बिनि अनगायै जोंनि लाइमोन गथ'फ्रा स्किल नङा दा बे स्किलखौ बहानिफ्राय मोनो दा थाइ जोंनो मा नांगौ ITI नांगौ जेरेखम चाइनायाव LP स्कुल मोनफ्रोमबो गामियाव LP स्कुल थाया होमबा चाइनायाव मोनफ्रोमबो गामियाव ITI थाफाखायो क्लास 5 पास जानाय लोगो लोगो बिसोरनो बै स्किल ट्रेनिंखौ होखायो दा गथ'फोरा बबेयाव आखाइया मोजां सोरबाया गेलेनायाव मोजां सोरबा मार्शेलाव मोजां सोरबा बायदिसिना जन्थ्र पन्थ्र इलेक्ट्रिकेलजों मोजां सोरबाया बिल्डिं बानायनायाव मोजां सोरबाया अंख मोजां बे गथ'फोरखौ जों बैहायनो नायनानै हमनो हाखायो आरो बे एकाउन्डिंलि जोंनि गथ'फोरखौ ग्रोब खालामोबा जोंनि गथ'फ्रा मेट्रिक पास जानाय लोगो लोगोनो बयबो स्किल जागोन आरो थांनानै थानायनि राहाखौ गाव हारसिङैनो खालामो गावनि आथिङावनो गसंनो हागोन साफ्रोमनोबो साख्रि होनो हाखाया गभर्नमेन्टआ बे इम्पसिबोलखा दा बे जिनिसखौहाय गर्जना जुदि कंग्रेसआ गभर्नमेन्टआव फैयोबा फार्स्ट स्टेप लाग्रोगोन आरो नेक्स्टआव आं एग्रिकालचारखौ दाङो खारन एग्रिकालचारानो जोंनि बेकबन जोंनि बे गरिब आरो फार्मार समाजनि मोनसे सिनस्रि जों एग्रिकालचारनि इरिगेसनखौ थिक खालामना होनांगोन आरो आबाद मावनायनि सुबिदाखौ खालामना लजिस्टिक जेरै क'क्राझारावहाय गंसेबो कल्ड स्टरेज गैया मोनसे समाव गर्जनानो आलु आबाद मावदोंमोन ट्राक गंसे आलु मोनदोंमोन आं बे समाव आलुनि दामा थाइनैल' आङो सानबाय है थाइनैयाव अननाय जाथारगोनलै फानथ'ला थाइथामावबो अननाय जागोनलै फानथ'ला थाइबेयावबो अननाय जागोनलै फानथ'ला 8 थाखाखौ नेदोंमोन आं 8 थाखाखौहाय ओमफ्राय 8 थाखा फैगौ मानि मास मोनथाम थांबाय आलुआ साफा सेवजोब्बाय कल्ड स्टरेज मोनसेबो गैया अब्ला फार्मारफोरखौ डिसकारेज खालामनाय जागोन दा जोंनि बेसिकआ बेनो दा बे मोननैसो जिनिसखौ जोङो लाबोग्रोनाय लोगो लोगोनो जोंनि गथ' गथायफ्रा जोंनि भबिष्यतआ एसे हां मोनगोन आरो जेब्ला जोङो हां मोनबाय अब्ला जोङो बायदि खामानिखौ जें जाबोरफोरखौ हानि समस्या ओमफ्राय जोंनि बर्डारनि समस्या ओमफ्राय बायदि गिदिर इन्डास्ट्रिनि समस्या आरो जोंनि गथ'फोरनो फरेनजों कानेक्सन खालामना होनाय खारन जोंनि टटेल पपुलेसनखौ 100खौ जोङो राननांगौ माखासे गथ'खौ जोङो आउट अफ इन्डिया जोङो हरगोन गोरों गथ'फोरखौ आरो माखासे गथ'फोरखौ जोङो हिन्दी फोरोंदेरनानै अल इन्डिया साख्रि मावनो होगोन आरो माखासेखौ जोङो बड'लेण्डआवनो दोनगोन आसामावनो दोनगोन आरो माखासेखौ जोङो आबादारि खालामगोन आरो माखासेखौ जोङो समाज सिबिग्रा आन्दलनकारिबो जोङो बिसोरनो स्कप होनांगोन जेरेखम जोंहा साहित्य सभा दङ जोंहा स्टुडेन्ट इउनियन दङ बनसु दङ एबसु दङ बेफोरखौबो जोङो लांफानांगोन आरो मा बेबायदिनो जोङो लासै जुदि कंग्रेसआ फैयोब्ला जुदि गर्जना जुदि इसोरनि अननायाव बे खाबुखौ मोनोब्ला आङो बर' हारिखौ गेरेमसा खालामगोन आरो मा थ' जोबथारनायाव आं सार गर्जननिसिम रोजा साबायखर मानो होनना बुङोबा गोबां सम बेस्थ'नि गेजेरावब्लाबो आंनो दान्दिसेब्लाबो सम होनायनि थाखाय सारनिसिम रोजा साबायखर आरो लोगोसे आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बावनो दोनथ'बाय जय बर' हारि